आसामाव फेक डक्टर अथवा नकलि डक्टर अंगै साक्सानो रियेल डक्टर सावै जे बर'आवनो गोबां थगायदोंमोन नुजाखालाय थानाय 2024-25 नि बिसिनो रोङै दाबो सुख दिन पर्यन्त गोबां संख्या अंगै नुजाखा ओके एंड आरो कायसा कबंखा त्रिपुरा हानि धलाई डिस्ट्रिक्ट नि उल्टा सरापाराव ब्रू नेशन देनी माने ब्रू कम्युनिटी देनी रियांग कम्युनिटी बा रियांग त्रिपुरा बिसिनि रियांग जाति देनी कायसा बिहा क्रिमा संसा अनफॉर्चुनेटली घटना मामप्ले कासो फाइका ताकुराव ओके सो आं तिनि कबरो कबाय जत त्रिपुरा कबाय बा कबरो कबाय एक्सप्लेन के साइखनावनाय सो जत लामसबो नङा भिडिअ न नायतों बे पुरा पायासा जरा आं नङा तक अक्से त्रिपुरा तुमरादि कफे जांखा ATP आसाम त्रिपुरा पीपल न्यूज चैनल जदि रालांग दं चैनल सब्सक्राइब करे यूट्यूब न होते नायतों चैनल सब्सक्राइब करे बेल आइकन क्लिक करे अबहाय के नाम कुक माने काउ नंगनर थाइ पुला सुने जति और सुजुग न नकरे तुम तकरो एंड फेसबुक पेज ने नायतों का फेसबुक पेज न काइसा फॉलो खाये एंड कमेंट नाउ जे वीडियो न नाय खासना बिसंते नंगनि मोटा मोटा न अबन नक साइखनाव दे ओके चाचा खान को कैसा लाइक कर दे एंड बेसि बेसि के शेयर खान बगे न होतो हाइदर जाओ ओके सो बेसि कक्सा जति आं हयतो बेसि कक्सा खान न तक बुकुमा सो बेसि कक्सा जति फेरि मेन टपिक पयना कक्सा लाइसने तकरो आसाम हावा गोबां मजा गावा लाइथान 24-25 बिसिङो बिसिवा गोबां जे फेक डक्टर अथवा नकलि डक्टर जे साकसागना डक्टर प्रोफेशनल डक्टर हिसाबै सिनेमा रुवै गोबां मब्रुगनि र थकक माने बा स्कैमिंग अबाहाय के माने नुबजाखा तो अबतै रकम तै दागो आसाम सरकारनि बिसिंतै बिराद प्रशासननि बिसिंतै करा माने स्पेशली बगमा इन्वेस्टिगेशन खालामनानै बागै साख्लाय जाग माने नुबजाखा तापर दिनैनि सालाव एंड अबतै रक जेन लाइथाना 2024-25 नि बिसियो ता 26 पर्यन्त इसब जरातै जे इन्वेस्टिगेशन बा जे केसेस एफआईआर अंजा टोटली आसामाव 69 केसेस बा 69 एफआईआर दा एख्लाय जागोन नुजाखा 69 आवेदन नुजाखा जे फेक डॉक्टर नि मुङै माने 69 जननि केसेस नुजाखा ताकराव एंड 62 ग्रुपनो 62 अथवा 62 जन एरेस्ट बो खालाय जाखा ताकराव एंड लाइथानाय दिनबो जे कासार डिस्ट्रिक्ट बो अबाहाय के दुइजना मणिपुरी ट्राइब नि ब्रगनो सेम अबाहाय के नकली डॉक्टर साकसागना रियल डॉक्टर सिनेमा रुवै अबाहाय के सामं खायतो माने नुजागै एरेस्ट बो खालाय जाखा प्रशासन अबनो आं फुल डिटेल नङा परे नेक्स्ट भिडियो साइखनावनि ताकराव होजोबा त्रिपुरा हानि धलाई डिस्ट्रिक्ट नि उल्टा छरा पारा दया जे रियांग कम्युनिटी नि रियांग कम्युनिटी नि बिलं खानाय कायसा जे अबाहाय के घटना अनफॉर्चुनेटली घटना जोंनो मानखा जे जेकुनु ब्रुमनि घटना खना कांक्लाय सागने बुखुम जानाय जाति माने सागने बुखुम साव बुखुमरो जायफेने जाति कायसा घटना न नुमानि परे हांक्लाय एन कायसा काने ब्रुक तो मुखां पायार बनायनि आं अबाहाय के खनामानि परे एमन जो कन्फ्यूजन होनाय कायसा काने ब्रुमनि ओके सो कायसा बुफा निजेरनि बुफानि यागो कायसा दुइटा चरायनि निजेनि फानि यागो लामा जनानि नांखा ताकुरो निजेनि बुफा नि यागनो थैनानि नांखा बारिके क्रिमा संसाके नौखुंसानि बुफा कायसानि बुफा साकायनै बुफा बुथायफेर माने नुजाखा बाहायके ताकुरो कलेजोग हिबा आइमन कलेजोग बाहायके आइजता अनफॉर्चुनेटली वानसबि माया बाहायरो ताकुरो बुफा निजेनि सारंनो बाहायके बुथामानो हिबो कोनो मानसिकता ब्रह्मनि सनि कोनो आखाइक्रि हाय अबतै ब्रक माने ब्रह्मनि सनि ब्रक मुनुसनि इजांगाता फाइजिया हायके मातंग अबतै ब्रक ताकुरो जे थैनाय रक अंखा कायसा 13 बोसोरनि बुरै बिसा रिटिका रियां बा रिटिका ब्रु हिसाबै सिनि जागो रिटिका रियां बा रिटिका ब्रु नि सिनि जागो आरो कायसा अंखा लगे दङ आरो 4 बोसोरनि ताकरो 24 मात्र 4 बोसोर 24 नि बयस 4 बोसोरनि 24 नि कायसा किशोर माइका रियां बा किशोर माइका ब्रु रियां अंत दुइटा बनि एगो साखलाय दङ रियां आरो ब्रु अबाहायके 13 बोसोरनि कायसा ब्रै बिसा रिटिका रियां एरपर 4 बोसोरनि कायसा किशोर माइका रियां ब्रै बिसा कायनै नुबो बुफा बुथायफेरखा थैबाय हबाय के नुबुसिङो एकदम लास्ट के न स्क्रीन भिडियो फटो रं नुमोनखना अबाहायके अवस्था ताकरो तो ताबुक कलेजुगनि अवस्था अबाहायके असुबजरातै ब्रह्मनि सनि जेता मानसिकता हिजाव बांलाबाय ब्रह्मनि सनि जे मानसिकता असुबजरा तलाक्लाय माने नुजाखा इसुबजरातै एंड जिनि बिसाबुतिनि सागो बहाय के कंडीशन अबनो तो जों हयतोबा रियलाइज एनालाइज खालायनाय खांके जों बुजिमाव ताबुक सुबजरातै जिनि समानो बा जों जिनि जे मकल बेस गनो माने तो इसुबजरा सबाय खाताफोराव
So tini video asokno malai no bar next video bahai khe ang no kobro kobai sai khno nan bagai ang no loge tongo sob somoi ready tongo 24 hours no je nangmani je nokjet ma koksan musung mani ana samao screen no number jakongo whatsapp khle di 24 hours ang no message na asing tongo okay tini video asokno malai no bar next video jotono salgan jotono kolomka joto gam tongle di tripra sayu lokto tripra dofa ayu lokto jotono kolomka